खुलुमबाय सुनाफोरानि मोनसे गोदान बोसोराव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरहरबाय सबाय माजियाव फवारनाय महरलान सुनाफोर दामगै हिनफाय ब्लाउसखौ फरायजोबबाय नालाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो मोनथिया बेसेबां बोसोर जागौ जुग जुग बोसोरनि उनाव नोंथांमोननि खाथियाव आं हाजिर जाफैफिनबाय सोरबा सोरबाथ' आंखौ बावबायसो मोनदां ओमफ्राय सोरबा फाग्लिया बावा थांगोन होननानै गोसोखांदोंबो जानो हागौ गोसोखाङाखैबा गोसोखाङासै खिन्थु आं एसे खावब्ला ओंखारफैबाय आरोना दिनैहाय मा होनना बुंनो सुनाफोर अजनाथ' फुरा हेभि जाबाय नालाय ओमफ्राय नाजादों आं एसे जेंक फुडफोरखौ एभयड खालामनो बिनिखायनो आं दिनैसो बाहेरायाव ओंखारबाय आरोना न' सिङावनो दङमोन ओरैनो एसे एनै गेदा गेदि एक्सारसाइस खालामनानै जानाय लोंनाय एसे बासा दंमोन आरोना सनाफोर बेखिनियावनो एसे खमायबाय आरोना आंथ' सानदोंमोन फुरा अजन खमायनानै स्लिम जानानैसो नोंथांमोननि खाथियाव फैनोसै होननानैहाय खिन्थु एसे शेयार खालामथावथाव मोननानै आङो शेयार खालामनो आखायाव लाबाय आरोना बेजों लोगोसे आं दिनै नै आयु गैलाहाय बिमा बुरै दांखोखोनो माने उदै नुसारलायनाय आङो लाजिया फांजिया लामा फारसे एसे ओंखारबोदों आरोना बेलासियावहाय एक्सारसाइस खालामनो बोरैबा बनिया मोनो आङो फुङाव जाखिनि खालामो बेलासियाव थाबायनो मोनबा मोजां मोनो आरोना ओमफ्राय ओंखारनोथ' मोना आंनि हालोदखौथ' मिन्थिखायो नोंथांमोना ओमफ्राय थेवब्लाबो आङो थगाय थसि फिसाफोरखौ मिमि एम्फा जाहोनानै आं ससे थाबायनानै 2-3 हाजार स्टेपबाबो ओंखारनो होननानै फैदों आरोना बेनिफ्रायहाय बेजों लोगोसे फिसालानि फरिखायाबो कन्टिनिउ खरमाथाय आंनाबो प्रेसार गोलैगासिनो जिहेतु बिमा माखाफोरना बिदिनो जाखायो बिन्थोर आङो ब्लगखौनो बानायाखै आरोना सुनाफोर थ' बावनो नाङा आंखौबो फरिखाखौ एखेबारे फोजोबग्रोनोसै ओमफ्राय आं खेमसे बेसेबां स्टेप थाबायना एसे राउन्ड मारनानै फैनो आरोना हरे कृष्ण नायलांबाय बिदिब्ला आं बेजों लोगोसे नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओंखारमालाय अबे गोजानाव ओंखारनो हानो खाथि खालायावबो एथबां बिदि सुबिदा फिल्ड गैया फिल्ड थाबाथ' थांलाबायनो हागौमोन बे ग्रिन फिल्ड ना मा बेयाव थांबा थांजायो खिन्थु थांलायलायासै आङो लासैनो थांनोसै र' दा नै बेफोरावनो एसे खालि लामा नायनानै एसे थाबायलाबायनोसै आं हाद्रि बालायाबो लाजिया माथो गारि गंसे फैबानो फिसालानि स्कुल फारसेनो फैदों आङो माने फिसाजोखौ थगायनायाबो ओरैबायदि होननानै फैदों आरोना थाइबानि लेस लाबोगोन आं होननानै आरो क्रिम बिस्कुटबो लाबोबाय जालायबाय माने अरिअ' बिस्कुटबो लांनांगौ जाहैबाय लांनांसिगोन माथो खालामबावनो जों फुदाथ' बिदि जालाबाया आङो खिन्थु बे फिसाफोरनि जाखोन्दा बिदिनो अबेबा बावले जाखोन्दा गारनाय केक जाखोन्दा गारनाय बेफोरखौनो जायैनो आंहा बोरैबा बुबाबा जालाङो आरोना बिदिनो बारायो ओमफ्राय बाराखौ मा होननानै बुंनो सुनाफोर गिदिंफिननो र' बेखिनियावनो खालि रावबो गैथ'वा माने मा होनो खमायनाया बारा खस्थ' नङाहाय बे ओंखामफोरखौ जा बुरजा जानो हायोना आङो जेरै थोरसिफ्राव नोंथांमोना नुयो मालाबा भिडिअ'आव ओंखाम मुथा देखायोना नोंथांमोननो बेफोरनि एसे माने फाग मोनथामनि मोनसे जानानै जाला माला ओंख्रिफोर जेरै एकदम फाजा फुजा एवखां सावखां लाइक आलु बाथोन ओरै आधा केजिनि जख'से जायो आङो बेफोरखौ गारनानै एसे खम जालांबानो माने नै आङो फेब्रुवारि लास्टनिफ्रायसो एसे सुरु खालामदोंमोन आरोना एसे मोजां माबा खालामसै होननानैहाय माने गाइखेर साहाखौ दोनथ'नानैहाय गोदै गोलाफोरखौ दोनथ'नानै बेयावनो माने नै दिनै आङो मायाव ब्लगखौ बानायदों माबानि मार्चनि 4 थारिख जाबाय आरो दिनैहाय ना हलिनि समय बेयाव बानायदों बेखिनियावनो सुनाफोर 1 केजिसो थांबायानो आरोना थ' रेगुलार खालामनो हायोबा थाङोआनो ओमफ्राय आंना बे रेगुलार खालामनांगौआनो बिराद जारला आरोना जानाय एभयड खालामनांगौआनो माने जेरै दाउ फवासे बायोबा आंना माने मोनायावबो थांथारनांगौ आरोना बेदरा थांला दा थां बेयाव माने दाउ बेदर फवासेबा आलुआबो फवासे समान ओमफ्राय दायो मोनायाव बिनि गोदि थाबाबो ओंखामा बेजोंबो बिदिजों मा जागोन दे अयनायनो ओमफ्राय आं सानो गामिफ्राव थायोबा अजन खमायनो साबसिन जायो आरोना मानो होनबा ओरै ओलांगा थाबायनांगौ खामानि मावनांगौ जायोना ओमफ्राय जों बे भाराफ्राव थानाय बा टाउनाव थानायफ्रा एसे खस्थ' जायो होननानै आं सानो आरोना ओमफ्राय गामियाव थानायफोराथ' साबसिनसो खमायनो हागोन जानायफोरखौ एसे नायदो ओमफ्राय खामानियाथ' अट'मेटिक परिश्रम जाखायानो बेलेन्स जानांगोन आरोना दा जोंना जानायखौबो नायदो बाब्राबनाय परिश्रमखौबो नायदो रेस्ट गैयाबाबो गथ'फोरजों रेस्ट गैयाबाबो बिदिनो माने सिङावनो थानानैसो रेस्ट गैयि नालाय बे एसे आलादा जाहैयो आरोना आंनि मोनदांनायाव माने बिराद मोनदांबाय नालाय माजों बारायलाङो माजों खमायलाङो ओंखायनो नै दिनैसो ओंखारनायदों दा मा रिएक्सन जायो न'आव थांफिननानै मानो दाबो फैयाखैसो होनलायलायगासिनो खोमा बिदानोथ' खिथाबोदोंमोन आङो माने बिजाब टिउसन मोननानै रुमाव हाबबाय नालाय सोरनाफोर एसे थाबायग्रोनोसै आङो फैनाया एसे आगोलावनो फैदों ओमफ्राय न' गुदियाव फैनानै गेट गुदियाव फैनानै एसे खोनासंफैलायो आरोना हांगामा जादों नामा सानैजों होननानै ओमफ्राय सिरि खोनाबाथाय आरो थाबायहैफिनसैलाय आङो आरो फैनानै आरो सिरि जादोंबाथाय आरो फैफिनसैलाय आरोना
बिमा बुरैनि थाबायनायखौलाय आरो मा होनबावनो जेखियानो जादोला ओमफ्राय थाबायनायालाय 6000नि एसे बारबायमोन आरोना स्टेपाहाय 10000 खालामनो सानदोंमोन बे हास्लाबासै आङो टाइमाबो गैला आरो माथो होनना बुंबावनो दसे ओरै खोनासंफैलायोबा गेट गुदियाव फैनानैहाय ओमफ्राय नैबेजों बारनानै आङो 7000 स्टेप फुरा खालामसै आरोना 6000 एसे बारखाबाय नालाय नै बै आमोलाव बिहरनाय एसे दाम खमनिसो आरोना आगोलावनियासो बिराद मोजां मोनथाय आंना गुसुं गोलाव खालामजालायमोन आरोना ओमफ्राय बेखौ फिसा खालामस्लाबासैना आङो दाम खमनि 150 थाखा ना मानिल'मोन ओमफ्राय एसे बारसै सनाफोर खोमसिबाय बारनायखौ लाफालायला आङो बारला बारनानै लागोनसै ओमफ्राय नैबे कन्डसि भिडिअ जाहैबाय मा दहायो थाबायनो थांनायनि सिगाङावनो शुट खालामखानायमोन आरोना नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानैहाय माने बेफोरबायदि दख'नाखौ नांगौबा मोनसिगोन होननाय जादों आरोना आंनि सेरावनो सौफैदों माने बे जोंजों ज' थाजाबनाय नानिया लानानै फैबाय आरोना नै फानसिगोन आरो गाव बेखौहाय बायनानै लानानै फैबाय गाव मोजां मोजांखौ सेलेक्ट खालामनानै लानानै फैबाय नै मोजां फास्रा आंहाथ' मेगनानो जिला जोबखायो बिदि साफा एकदमबारे नायलाय सनाफोर थान्दा फास्रा आरोना गुसुनो रां थाबाथ' फुथुमजोबगोनसो होननाय जाबाय सोलाय गाननो ओमफ्राय नैबेबायदि फास्रायाथ' आंबो लाखायो बांद्राय रोजा नङि बांद्राय फाथ्ला नङि एकदम थान्दा मोजां नैबे गरम बोथोरनि आरोना ओमफ्राय आंथ' दा मा होनना बुंबावनो ओमफ्राय नालाय फिसाजोआबो जि अयथासारखा आंना गावसो सोनो गावसो बख'नो आरोना माने आंथ' दा मा होनना बुंबावनो दानियाथ' बेखौ बायस'नानै लाबोबाय नालाय फानगोन नालाय ओमफ्राय क'क्राझार एरियायाव बायसान्स सोरबा नायफ्लांदोंबा फसायफ्लांदोंबा कमेन्टआव हरनानै हरलाय सनाफोर ओमफ्राय गावबो फेसबुक आरियाव होसिगोन आरोना बेनिफ्राय आंनाबोथ' फेसबुकआ दङमोन दंनाया आं थांनायसो जाया ओमफ्राय आंबो होगोन आरोना ओमफ्राय गाव जेला नाम्बार साम्बार होयो अब्ला आंबो नाम्बार साम्बारखौ होनो हागोन आरो ओमफ्राय जि फसायखादों नैबे दख'नाखौ माने आंहाथ' गेजेराव गैयिखौसो फसायो नालाय आजिखालि नै बिदिखौ आरोना माथा नङा इयो माने मा होनना बुङो खुन्दुंफोरखौ बारा खिन्थानो रोंलाहाय जायखिजाया बिराद मोजां आरोना गाननो सुबाबो सेबा बिदियानो आं मोजां मोनथारो ओमफ्राय आं एसे उनाव लागोन होनना बुंबाय आरोना मोजां मोनथारदों आङो नै बेखौबो जि मोजां मोनदों आरो बै सिंनि मोनसे मा होनो गोमोलुरखौबो जि मोजां मोनदों आरोना नै सासे ओमफ्राय आंना पेकिं खालामग्राया जोलैया नायदो सुनाफोर ओमफ्राय फेसबुकाव होगोन होनना बुंदों गावबो होबाथाय आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना आजिखालिथ' फेसबुकनि गेजेरजों गोबां अनलाइननि बुस्थु लांलाय लाबोलाय बायलाय फानलाय बेबस्था जाबायना नानिया जुदि लाबोबाय थायोबा आं नोंथांमोनजों शेयार खालामना जाबाय थागोन आरोना नै बिदि मोजां इन्दिहां माहां कालारनिया आंथ' बिराद फसायदों मा होनना बुंनो नायबा बहाया आरोना ओमफ्राय नै बिदिखौबो आंहा जि मोजां मोनो बांद्राय दामबो नङा बांद्राय दाम खमबो नङा गाननोबो गाज्रिबो नङा बांद्राय ख्राबो नङा मायदि होस्रोनाय आरोना ओमफ्राय नैबेबायदि सोरबा एसे बुरैस्रोफोरनो गिफ्ट होनोबा फाथ्ला स्रो आरोना मोजां मोनथारदों आङो नैबेखौनो दांबाय थादों ओमफ्राय बैसागोफ्राव नैबेफोरबायदि मा होनो जेनेबा बै न'आव दानायफोराबो एसे दामफ्रा एसे बुरजा ना ओमफ्राय बेबायदि गोमोफोरा माने माइदि खरा नंला नालाय एसे खमावनो गोलैयो मोजां आरोना आंहाबो नाजाबा बिदिखौसो लानांसिगोन दाखालि गोजा गांसे लाबाय नालाय आरो माथोबाव सायावनो एसे दांनाय बिलिरनाय देखायबाय आङो ओमफ्राय फुवारानोबो देखायबाय थानो बोरैनि जोलैयानो जा अबस्था माने फुवारनानै नायबालाय मोजां मोनो आरोना नोंथांमोना मोजां नुगौमोन आंथ' जा मोजां नुदों उनाव एसे फुवारनानैबो नायदों जोङो नै बेफोरखौथ' जा मोजां मोनखादां माने मा होनो बै आजिखालि लफाय थफायफोराबो दामफ्राथ' एसे हेभि ना जों नों आं मामुलि मानसिफ्रा बारा लफाय थफायखौ दांबाय थानो हायाना थ' बिदिनो सेम मोनदां जिखौ मानो होनबा आंनावबो लफाय गांसे दङ जरासे आरो बिबार जरासे दङ ना आरो सिजौ जरासेथ' जिफोरखौ एखेसो मोनदों आरोना आङो थ' नोंथांमोना नांगौबा लासैनो मोनलांसिगोन आरोना ओमफ्राय दाथ' खाथि खालानि बायचान्स सोरबा नायफ्लांनानै फसायदोंबा कमेन्टआव लागायनानैल' हरद' आं बेबायदि कालारखौ मोजां मोनदों होननानै आरोना दा नानिनावनो जिया दंजोबखायो नालाय ओमफ्राय आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै सोनाफोर आं बेखिनिखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानै लागायबाय आरोना आंबो नायनाय फावै नोंथांमोनजोंबो भिडिअ शेयार खालामफाबाय आरो आंबो एसे एक्सारसाइस खालामनायाव थाबायहैनाय फावैनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामबाय आरोना लाखोमानो रोङा नालाय जेबो बुस्थुखौनो गानखोमानो रोङा जाखोमानो रोङा थ' सोनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनाय लांबाय थेंक इउ स' माच